गु नाम्बारा दिपेन बर'नि थाखाय लाकी नाम्बार जिहेतु फैगौ 9 एप्रिलाव बिसायख'थि एबा आसाम बिधान सभा बिसायख'थिया जागोन दा बेखायनो 9 नाम्बारा दिपेन बर'नि थाखाय लाकी नाम्बार बे बाथ्राखौ फोरमायथिदों बिथां दिपेन बर' बिथाङा 9 लाकी नाम्बार आरो 9 तारिख एप्रिल नालाय बेखायनो आरो मोनसे 9 होदेरनानै 99,000 बे जोंनि टारगेट आरो बे टारगेटआव जों सहैगोना रोखा आरो एसे अनबावोबा जों 1 लाखबो बारनो हायो आरो बेखायनो जे इउ पिपल राजखान्थि हानजा एबा आं 99,000 भट मोनगोन होननानै दाबि खालामदों बिथां दिपेन बर' बिथाङा जे मोनसे बाथ्रा बुंथिदों जे बे समाव 9 नाम्बारा बिथांनि थाखाय लाकी नाम्बार जिहते फैगौ 9 एप्रिलाव जागोन बिधानसभा बिसायख'थि आरो बेखायनो जे 9 जों 9 दाजाबब्ला 99,000 जागोन होननानै बाथ्रा फोरमायथिदों बिथां दिपेन बर' बिथाङा आरो रायजो राजाफोरा जुदि अनबावोब्ला 1 लाखनिबो गोजौआव जागोन एबा 1 लाखनिबो गोजौआव भट मोनगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन बर' बिथाङा आरो बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे जाय सुबुंफोरा इउ पिपल राजखान्थि हानजानि जे बे समाव माफ्लार गाननानै एबा बे समाव इउ पिपल राजखान्थि हानजानि फालि गाननानै जाय बिथांमोना रायजो राजाफोरखौ सिबिथाय होनो गोसो बिथांमोना ओंखारबोनो नांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन बर' बिथाङा आरो जाय सुबुंफोरा जे दिपेन बर' एबा गावखौ मोजां मोनो बिथांमोना फरायसा आरो जाय फरायसाफोरा एबा लाइमोनफोरा बे समाव दिपेन बर'खौ मोजां मोनो नाथाय इउ पिपल राजखान्थि हानजा एबा राजखान्थि हानजायाव हाबनानै सिबिथाय खालामनो बिथांमोना लुबैयाखै दा बिथांमोना बे समाव बिथांमोना जेन जेट महरै दिपेन बर'खौ सापर्ट होनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन बर' बिथाङा आरो फैगौ बिधानसभा बिसायख'थि बे बिसायख'थियाव 99,000निबो गोजौआव भट मोनगोन होननानै बाथ्रा फोरमायथिदों बिथां दिपेन बर' बिथाङा आरो बे बाराव उदालगुरियाव लाइमोनफोरा बे समाव जांख्रिखांदों आरो जायनि थाखायनो बे समाव लाइमोनफोरा जेन जेट फर दिपेन बर' होननानै बाथ्रा फोरमायथिदों बिथां दिपेन बर' बिथाङा 9 लाकी नाम्बार आरो 9 तारिख एप्रिल नालाय बेखायनो आरो मोनसे 9 होदेरनानै 99,000 बे जोंनि टारगेट आरो बे टारगेटआव जों सहैगोना रोखा आरो एसे अनबावोबा जों 1 लाखबो बारनो हायो जे जायफोरा पलिटिक्सआव फैनो गोसो बिथांमोना इउ पिपिएलनि माफ्लार गाननानै पार्टियाव जइन जानानै पार्टिनि गेजेरजों समाज आरो हारिनि खामानि मावनो हायो किन्तु जायफोरा फरायबाय थादों जायफोरा स्कुल कलेजनि स्टुडेन्ट गोबां दङ बेयाव जायफोरा इउनिभार्सिटियाव फरायदों जायफोरनि फरायनाया जोब्बाय बिथांमोना पार्टि खालामनो फैयाखै बिथांमोना दिपेन बर'नि थाखाय फैदों बेखायनो जेनजेट स्टेन्डस फर दिपेन बर' बिथांमोननि बिमा बिफाया गुबुन पार्टियाव किन्तु बिथांमोना बुंदों जे एबाराव जोङो डिसिसन लागोन दा बेखायनो आङो अपेनलि बुंदों जे नोंथांमोना पार्टियाव जइन जानाङा पार्टियाव जइन जानांगौ होननानै आं रावखौबो नारसिनाखै नोंथांमोना जेराव दङ भट हो जेला नोंथांमोना डिसिसन लागोन जे जों पार्टि खालामनोसै फरायखांनायनि उनाव अब्ला नोंथांमोना पार्टियाव फै बेखौनो आङो बिथांमोनखौ आपिल होदों आङो दहाय स्पिचआव अपेनलि बुंदों अपेन हार्टजों जे जायफोरा पलिटिक्सआव फैनो गोसो बिथांमोना इउ पिपिएलनि माफ्लार गाननानै पार्टियाव जइन जानानै पार्टिनि गेजेरजों समाज आरो हारिनि खामानि मावनो हायो किन्तु जायफोरा फरायबाय थादों जायफोरा स्कुल कलेजनि स्टुडेन्ट गोबां दङ बेयाव जायफोरा इउनिभार्सिटियाव फरायदों जायफोरनि फरायनाया जोब्बाय बिथांमोना पार्टि खालामनो फैयाखै बिथांमोना दिपेन बर'नि थाखाय फैदों बेखायनो जेनजेट स्टेन्डस फर दिपेन बर' बिथांमोननि बिमा बिफाया गुबुन पार्टियाव किन्तु बिथांमोना बुंदों जे एबाराव जोङो डिसिसन लागोन दा बेखायनो आङो अपेनलि बुंदों जे नोंथांमोना पार्टियाव जइन जानाङा पार्टियाव जइन जानांगौ होननानै आं रावखौबो नारसिनाखै नोंथांमोना जेराव दङ भट हो जेला नोंथांमोना डिसिसन लागोन जे जों पार्टि खालामनोसै फरायखांनायनि उनाव अब्ला नोंथांमोना पार्टियाव फै बेखौनो आङो बिथांमोनखौ आपिल होदों बेखायनो जेन जेट स्टेन्ड फर दिपेन बर'आ पलिटिकेल पार्टि बा पलिटिक्सआव बिथांमोनखौ जबरदस्ति सोनायनि मबिलाइजेसन नङा इउ पिपिएल दोलोआ आंनो टिकेट होदों
ट्रेक्टरनि सावगारिया जोंनि प्रतीक जोंनि माने सावगारि सिम्बल बेयाव भट होनानै देरहाहोनायनि थाखायसो बयबो ओंखारबोदों बेयो बिथांमोननि मिसा बाथ्रा आरो बिथांमोनखौ बुंदों जि दोलोआवनो थाया मानो जि पार्टियावनो थाया मानो साफ्रोमबो स्टुडेन्टआ जायफोरनिया फरायनाय जोब्बाय फरायगासिनो दङ बिमा बिफाखौ खुलुमहैनांगौ आरो बुंनांगौ जे आइ आरो आफा एबाराव जोङो जोंनि बायदिसो भटखौ होगोन आरो जोङो लाइमोन इयुथनि सासे लिडारनो जों भट होगोन नाइनआ लाखि नाम्बार आरो 9 तारिख एप्रिल नालाय बेखायनो आरो मोनसे 9 होदेरनानै 99,000 बे जोंनि टारगेट आरो बे टारगेटआव जों सहैगोना रोखा आरो एसे अनबावोबा जों 1 लाखबो बारनो हायो थेंक इउ